9 नं दतमा बिटिसिनि सिङाव थानाय जोंनि साधारन रायजो राजाफोरजों मत बिनिमय लानो नागिरदों जे बिथांमोनहा फैबाय थानाय समाव माबोरै सरकार जाजानो लुबैयो जानानै थांनाय बिटिआर जे गोदान गोरोबथा बेखौ लानानै माबायदि आसा बायदि बेफोरनि आयंआ मा मावनानै जायो एसे सिनायथि होगोन नामा गावखौ? आङो बहुत दिन गोबावनिफ्राय टट' एबा रिक्सा सालायनानै जागासिनो दङ। दा ओंखायनो आङो न'खरनि फिसा फिसौखौ फोथांनो थाखाय बे टट'खौनो सालायनानै जागासिनो दङ। दाखालि बावैसो जानानै थांनाय जे बिटिआर गोरोबथा बेखौ लानानै आयंआ सासे साधारन जोंनि बिटिआरनि नोगोरारि हिसाबै बिटिआर गोरोबथानि सायाव मा बुंगोन? जोबोद गोजोननाय थाबाय आंहा। दा दाखालिसो थांनाय 27 तारिख जानुवारियाव बिटिआर जे गोरोबथा जाबाय बे बिटिआर जे गोरोबथा जानायाव आंहा जोबोद गोजोननाय थाबाय। बाहाय जोंहा बे बिटिआर जे मोनबोदों बे बिटिआर जे सुक्ति जाबोनानै फैबाय दिनै बिटिआर सुक्ति जाबोनानै फैनायाव जोंहा गोबांथार नांगौमानिखौ जोङो लुबैनाय मथे जोङो मोनजोबनो हाबाय। जोङो बिटिसि खुंथाय निफ्राय जोङो जेबो मोनबोआखै। दा ओंखायनो जोंहा गोदान परिबर्तननि थाखाय सोलायनायखौ जोङो लुबैथारदों। दा सोलायनायखौ जोङो लाबोगोन। जोंहा बिटिसिआव जोङो पाब्लिकनि थाखाय बा जोंनि थाखाय जोङो लुबैदों बयनिबो माने गांनाय उखैनायफोरखौ जाहाथे समानै मोननो हानाय। बिटिसि खुंथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो मोनथायाखै, आंबो मोनाखै, बयबो मोनाखै। दा ओंखायनो मोननो हानो थाखाय जोंहा गोदान सरकार नांगौ, परिबर्तनखौ जों बयबो लुबैदों। गोरोबथानि सायाव आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि बागै मा बुंगोन? बिटिआर सरकारनिफ्राय 17 बोसोर सलायबोनायावहाय जों लाइमोन हिसाबै जेबो सुबिदा मोनबोआखै। दा ओंखायनो जोङो नैबे बिटिआर गोरोबथानि सायाव इउपिपिएलखौ देरहाहोनो बा सोलायनायखौ लुबैदों आरो